गोदान बोसोरनि गोदान होननानै बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। लोगोसे बे 2020 मायथाइया बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान जारिमिन लाबोगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जों दैजिं फेस्टिभेल बेरायनो थांनो नागिरदों, स' नोंथांमोना नायफालांदो। मोनसे खोथाबाव, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनाय जाबाव। स' नायलांदो। मेन गेटआव सफैबाय जों दा। टिकट काउंटर। टिकट मोनबाय सासे 20 टाका करि। टिकट ले जा दादा। हाबाय दं। गलि बर'फोरनि दोरोङारि न' लुनाय खान्थि। Kelahani seorang noya. Tahu gobra. Pakrino. Main dengan pakri. Batu Sali. Sahani no Memanovia yang mentam kota tadi ising okong kopra. Sinapino Nogai. Gila makas berada bejeng-bejeng tangkat empat tanah dua ini gue maksudnya. Indah sama lo tuh nih. Bongaigaon Hagrama kacini mau kacini berak yang ada jenis fisik gane. Yang makan. Media anak gam jazabai atur menjadi jajang.
Mango lang versus Weber. Latihan aja, latihan. Zainnya tanggil Zakra. Kakak naman ba? Yes, bili ah. Hilang ba malay? Hilang ba malay?
2 घन्टानि बारा बेरायबाय जों मेंजोबनाय मोनबाय दा ओंखारफिनबायसो मोनालाय बयबोसो बरिया मोनबाय बयबो मोनायाव गैलालै माखासेफ्राबो जों मोजां थांजोबबाथाय गेट मोनफैबाय Siri moनलायलायबायलै गारिया खारबायानो जोंनाव खारबाय जों